गिबियावनो बयखौबो खुलुमबाय आरो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनानै लानाय जाबाय। दिनै माइ गोदान एबा ओंखाम गोरलै फोरबोनि बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय आरो जोंबो रायजो राजाफोरजों एसे ज' जाजाय फैनानै खामानि दामानि मावफैदों। लोगोसे फुंनिफ्रायनो माने बायदि बायदि खामानियाव दङ। दा जोंना जानाय लोंनायबो दङ एसे नाजों। थ' बयबो दुलाराय बर' माहारिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय माइ गोरलै एबा ओंखाम गोरलै फोरबोनि गोजोननाय जासिनाय थाबाय। थ' आं दिनै जोंनि गामिनि गासिबो बावनाय दिननाय जानाय लोंनाय गासिखौबो फारि फारि एसे सुंद' समनि सर्ट भिडिअ लाना दिन्थिगोन आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसे लाइक खालामना होनो दाबाव। थ' फैदो बिदिबा गासैखौबो नाय। जेरै मिथिंगाजों सोमोन्दो दोङो, जेरै माने बैसागोआ मिथिंगाजों सोमोन्दो थानाय, आसार दाननि आवसिया खेराइ फोरबोआ धोरोम सान्थौजों माने सोमोन्दो थानाय, खाथि दाननि माने माइनाव खेराइ फोरबोआ आबादजों सोमोन्दो थानाय, नैबे आघोन दाननि माने गोरलै जानाया आबादजों सोमोन्दो थानाय आरो बेनिफ्राय जोबथा मागो दाननि बाथौ खेराइ फोरबोआबो आबादजों सोमोन्दो थानाय जोंनि फोरबो। बेखाय जोंनि माने बाथौ धोरोमखौ मा होनना बुङो? मिथिंगायारि धोरोम होनना बुङो। मिथिंगायारि धोरोम बिजाब थालागि दाथा, धोरोम बिजाब मोनलागि दामोन। बे गासै मिथिंगाखौ लानानै जों मिथिंगानिफ्राय सोलोंनो रोङोब्ला जोंनि धोरोमनि आसार खान्थि नेमखान्थिफोरखौ जों गासैखौबो रोंनो हायो। जोंनो मिथिंगायानो बुंना होयो होनना बुंबाबो गोरोन्थि जाया। नाथाय थेवब्लाबो जोङो आफाखौ आफा आइखौ आइ होनना बुंनो सोलोंदों नालाय बुहुमाव जोनोम जानानै, बे हिसाबै जोंनि धोरोम खान्थिफोरखौ जोङो मोजां रोखोमै बयनियाबो जाहाथे फंसेयानो एखे रोखोम जायो, बेखायसो जोङो माने मा खालामदों? जोंनि आसार खान्थिफोरखौ नेमखान्थिफोरखौ जोंनि बिजाबफोराव लेखा महरै लिरनो हमदों। दा नङाब्ला बे मिथिंगानि गेजेरजोंनो जोङो जोंनि माने बाथौ धोरोमनि गासै आसार खान्थिखौ जों मिन्थिनो हायो। संसारि खेराइफोरखौ जों मा फालियो? बोसोराव जाहाथे माने मोजां रोखोमै थाङो। थांनाय बोसोराव जों माबा मोनसे गेना गोरोन्थि मावदोंब्ला जोङो बै संसारि खेराइ फोरबो खालिनो आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबो, हे आफा बोराइ बाथौ आनान गसाइ, थांनाय बोसोराव आं नोंनि खाथियाव थानानैब्लाबो एखोमानानैब्लाबो आं माबा मोनसे गेना गोरोन्थि मावदोंब्ला थांनाय बोसोराव जे मावफ्लांबाय आंखौ निमाहा हो होननानै नै फैबाय थानाय गोदान बोसोराव आंखौ नों आफा बोराइ बाथौनि आसार खान्थि नेमखान्थिजों मोजां रोखोमै दैदेनलांनानै आंखौ मोजां सैथोनि लामायाव दैदेनलां। जों आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव बै खालि मा खालामबाय? आरज गाबाय। बैसागोनि 1 अक्ट'खालि, जायखौ जोङो संसारि खेराइ फोरबो होननानै बुंदों। होनोब्ला मिथिना लादों आं गाव मिथिंगानि सासे सम्पद मानसि, माने मा होनना बुंगोन? मानब सम्पद। हयथ' नैबे दंफां लाइफांफोरा माने मिथिंगानि गुबुन गुबुन सम्पद, लहा लखर बेफोरबो माने गासै मिथिंगानि सम्पद। जों जाबाय मा? मानब सम्पद। मिथिंगानिनो जों मोनसे मानब सम्पद, सुबुं समाजनि मानब सम्पद। जों मानब सम्पदा जों माने गावखौ फोथांना लाखिनानै समाजनि मोजां खामानि मावनो थाखाय मा खालामनांगोन? आफा इसोर बोराइ बाथौनि खाथियाव आरज गाबनो नांगोन। दा बेयो मोनसे माने मा? मिथिंगायारि सोमोन्दो थानाय मोनसे फोरबोखाय जोङो बे खोना बाथ्राखौ लिरनाय गैयाब्लाबो जों गावनो बे खोनाखौ मिथिंगानि माने सोमोन्दो लानानै जों बे खोनाखौ बुंनो हायो। नाथाय जोंहा मोनसे सिस्टेम थानांगोन, जोंहा मोनसे नेमखान्थि थानांगोन। बेखायनो जोंहा नैबेखौ दायो मोनसे संसारि खेराइ फोरबो, मोनसे आवसिया खेराइ फोरबो, मोनसे खाथि फोरबो, मोनसे गोदान जानाय फोरबो, मोनसे मा होनना बुंदों? बाथौ खेराइ फोरबो। मोजां नुदोंना फट'खौ? सबजि आलु आरो बेथिं दङ मुला गाजर, बेथिं दङ कबि मुला गासिबो, बेथिं बिलाथि मोखै आरो बेथिं नै आबैमोना बेखौबो एवगोन नामा? बिगुराबो जायो? खारै संगोन। खारै आरो माबा ना खि गारना हो? नाफाम बादि मोनजालायगोन आरो ना? नाफाम बादि मोनजालायगोन। गोथावसो जायो बेफोरखौ गारनो हाया ना? गोथाव जागोन ना? खोनाबाय रायजोफोर, जोंनि आबैमोना एसे रेसिपि बानायगोन आरो ना? गोथाव जाथारगोन। जागोन दे। गोथाव जाखागोन। बेनोमोन। आरो
थाइगिर मोखैजों मोनसे बानायगोन आरोना रेसिपि नाजों बानलु माइ गोरलै फोरबोनि नामा माइ गोरलै फोरबोनि माला सुदो नै ओंखाम गोदाननि ओंखाम गोदाननि माला सुदो सिजु गुदियाव मेरं सिजु खादि बरायदो बिबार सुगासिनो थानसालियाव फैबाय दिनैनि सानावहा ओंखाम गोरलै एबा माइनाव फोरबोआव बर' रायजो राजाफोरनो माबाफोर मेसेज हरनो सानदों नामा खुलुमबाय गासैबो बाथौआरिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओंखाम गोरलै एबा माइनाव फोरबोनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय थ' आरो दिनैनि बावनाय थिनायजों आरो माबाफोर जानाय लोंनाय दङ नामा नैबे जोंनि गामियाव बावनाय थिनायजों लोगोसे आर'जजों लोगोसे जोंहा गामियाव जानाय लोंनायनिबो लाहार फाहार खालामनाय जादों थ' मा गामिमोन एसे फोरमायना होनाय जों गामिया जाबाय मंगलदै खाथिनिनो बेबिजिया बरफरा गामि जोंनिया बाथौ थानसालियानो फारसे बानायगासिनो सिगांनि गोजामावनो बावनाय थिनायखौ खालामबाय थादों दा गोदान बानायगासिनो बेखिनियानो थेंक इउ नै बिराद गिदिर गिदिर ना जोंनिया सान्दा ना मासेयानो 2.5 केजि जादों बे मासेयाबो नै बे मासेयाबो बिराद गिदिर बेथिंबो दङ गासै 50 केजि ना दैखांदों आरो बे 50 केजि नाजों दिनैनि माइ गोरलै फोरबोआव जोंनिया तामाम मोजां खाना जागोन थ' बयनिसिमबो माइ गोरलैनि गोजोन हामलायनायखौ बावहरबाय नाखौनाय नैबे हाखरावनो दैखांनाय नुखाबाय नाफोरखौ नुखाबाय थ' गासैखौबो दिन्थिलांनो नाजागोन आरो बावनाय थिननाय गासैखौबो नुनो मोनगोन नोंथांमोनाहै भिडिअखौ लाइक खालाम दाबाव गेटखौ साजायनांगोन एसे बिबार माला खाबाय थ' बाजै आगै मोना फैजोब्बाय माइ गोरलै फोरबोनि ओंखाम गोरलै फोरबोनि माबा जानाय लोंनायफोरबो दङ नामा दोङो नाजों रायजो राजाफ्रा फैजोबखाबाय ना गिदिर गिदिर दङ ना सान्दाना बयबो फैजोबखाबाय गामिनि सिख्लाफोरखौ एसे नाय मोखांफोरखौ एसे दिन्थिब्रा लाजिजोबदों ना गासैबो ज' ज' जाजाय फैखाजोब्बाय नै
इसिं ओंखाम संनाय मानायखौनो दिन्थिनानै फोजोबगोन आङो थ' दा मा संदो ओंखाम संग्रा जायगायाव नायना लानि ना फ्राय ना फ्राय बिलाहि मा जागोन बेयो बिलाहि दं बिथिं ओंखाम नै बे मोनसेयाबो ना खर'जों फानलुजों बिथिं आरो फानलु बाथोन गोबां माबा माबि दङ सबजि आरो ना बेयो सबसे नै नाजों दिनैनि खानाया बिराद मोजां जाखागोन बेखिनिखौनो दिन्थिनानै आङो दिनैनि ब्लग भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरो जानाय मानायखौ दिन्थिबाय थाला बयनिसिमबो माइ गोरलै एबा ओंखाम गोरलै माइनाव फोरबोनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरनानै फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।